टेक्सआ एफिसियानि 2 बालाब 4 सिरि कलसियानि 3 बालाब 21 सेरि बे मोननै बिजाबनि दा बेनिखायनो आङो बेखौ गुसुङै बुंलांनो आङो गसंबाय। गिबियाव आङो बाइबेल सिरिखौ फरायनानै लाग्रोनो सानबाय। एफिसिया 2 बालाबनि 4 सिरि इसोरनि बायख'आ बेयाव ओरैबायदि बुंदों, बिमा बिफाफोर, नोंसोरो राग जोंथावथाव बाथ्राफोर फिसाफोरखौ राग फोजोङालाबानो ख्रिस्टियान आखल आखु आरो फोरबोनियाव माबोरै थानांगौ बेफोरखौ फोरोंनानै खांदो। आरो कलसियानि 3 बालाबनि 21 सिरिखौ फरायनो 3 बालाबनि 21 सेरि बे बुंदों, बिमा बिफाफोर, नोंसोरो गाव गावनि फिसाफोरखौ दाबोराखो, नङाब्ला बिसोरनि गोसोआ बायगोन। प्रार्थना खालाम। सोरगोआव थानाय जोंनि अनखौ गोथार सोरजिगिरि इसोर आफा, बे समाव नोंखौ आंनि गोसो गोरबोजों हामबाय फोरबो। नोंनि गेदेर अननायजों आफा थांनाय फुंबिलि समनिफ्राय आफा दिनै सानसेमानि नों जोंखौ जोथोन लाबाय। हाबनाय ओंखारनाय जानाय गाननाय जोमनाय मोनफ्रोमबो बिथिङाव आफा नों जोंखौ बोर गोनां खालामनानै दैदेनना लाबाय। आरो प्रभु जिसु जोंनि बे एरिया बाइबेल स्टाडि बेखौ आफा नोंनि गोथार आखाइजों लुखांनाय बे मण्डलियाव आफा आंखौ लेंबोबाय। बेनि थाखाय नोंखौ गेदेर हामबाय प्रभु खावलायदों नोंनि अननायनि सेराव दिनैनि मोनाबिलिनिफ्राय लानानै रबिबार मोनाबिलिसिम आफा जोंखौ दैदेनलायदो। आफा नोंनो जोंखौ गेदेर हेफाजाब होनानै बेखौनो बे स्टाडिखौ जाफुंहोनो नोंनियाव खावलायदों आफा। हामबायसै आफा नोंनि गोथार जागायजेननायखौ जोबजासिम नों हेफाजाब दान खालाम। बासायग्रा जिसुनि मुङाव बियो। आमेन। जोङो ओरै नायदिनि फिसाफोरखौ दाबोराखो जोंहा साफ्रोमबो हाबा जानाय मानसिफोर, सोरबाबा गोबां गथ'फोर दं, सोरबाबा सासे, सोरबा सानै, सोरबाबा साथाम रोखोमनि न'खरफोर गथ'फोर दङ। जोङो दिनै बिमा बिफा जाबाय। आंहा 2 गथ' दङ, सासे हौवासा सासे हिनजावसा। दा आंनि बाइबेला 8:9 जाबाय। गुसुं इसोरनि बाथ्रा लानानै एसे टाइमा बांद्रायबाय ना लावद्रायबाय ना? आच्छा लेट जाबाय ना हाबनाया? अके दा बे ओरै बुंदों, फिसाफोरखौ बोरा होनाय माखासे लामाफोर। जोङो बिमा बिफाफोर दा जा खम बेसि जोङो बिमा गथ'फोर जोंहा गथ'फोरखौ जों माबोरै बोरा होना जों गथ'फोरखौ माबोरै बोरा होनो हागौ? गथ'फ्रा बबे आखलखौ नुयोब्ला बबेखौ नुयोब्ला जोंनि गथ'फ्रा बिमा बिफाखौ बोराबो आरो एबा खुद्रियो। दा बेखायनो 1 नाम्बाराव बुंनो जाबाय इनायै साजा होनाय होननानै बुङो। इनायै साजा होनाय गथ'फोरा होनो हागौ आरो माबा मोनसे दायनि थाखाय नङाब्ला जों गथ'फोरखौ इनायै जों साजा होनो हाया आरो। खिन्थु बबेबा समाव जोंनि ओरैनो नाङा फाङा गथ'फोरखौ जोङो समाव साजा होफ्राङो आरोखि। इनायै साजा रायनायजों, माबा मोनसे आखल आखुजों, माबा मोनसे बिनायाव होयैनि जाहोनाव जोङो गथ'फोरखौ साजा होनाय जायो। दा आरो 2 नाम्बाराव जाबाय मोखां नायनाय। पक्षपातिता होननानै बुङो। मोखां नायनानै खालामनाय।
बेयो एसामिसनि होनो पक्षपाति होननाया एसामिसनि आरोखि खिन्थु आसलथे मोखां नायनानै अननाय बा साजा होनाय आरोखि पक्षपाति खालामनाय आरोखि मोखां नायनाय जेनेबा जोंहा सानै साथाम गथ'फोर थानो हागौ बे किसुमान बिमा बिफानि माबायाव नोजोराव गोबाङा नङा किसुमाना थायो आरोखि सोरबा गेदेरखौ अनसिनो सोरबा गेदेरखौ अनसिनो सोरबाबा दुइसिनखौ अनसिनो आरोखि नैबेयाव आरोखि दा देरसिन आरो गेजेर बेखौ दोननानै जुदि उन्दैसिनखौ बांसिन अनोब्ला नैबाव माने मा होनो एसे बोराबलायनाया सौफैयो आरो आमखाखौल' बांसिन अनो जोंखौ अना आदाखौल' बांसिन अनो जोंखौ अना नैबेबायदि मोनसे जाहोना आरोखि बोराब होनायनि जाहोना खम बारा अननाय आरोखि सोरखौबा खम अननाय सोरखौबा बांद्राय बांसिन अननाय आरो मा जाबाय अननाय गैयै आखल दिन्थिनाय अननाय गैयै आखल दिन्थिनाय होननानै बुङो समाव जोङो गथ'फोरखौ अननाय गैयै माने आखल दिन्थियो आरो माने सैयै एकदमबारे माने आंगो नङि बायदि अननाय गैयै आखल दिन्थियो अबेबा जायगानिफ्राय थांनानै फैबाय गथ'फोरखौ माने खेल गैयै माने अननाय गैयै नैबेबायदि दिन्थिनायाव गथ'फ्रा हमनो हायो औ आंनि सायाव आंनि आफाया अननाय गैया आंखौ सैया होननाय मोनसे बाथ्राया गथ'फोरनाव सोमजियो बेखौ खमसे खम उन्दैफ्राबो मिथिगोन आरोखि खमसे खम उन्दै मानसिफ्राबो मिथिगोन अननाय गैयै आखल दिन्थिनाय सैयिखौ मा होनो गथ'फ्रा मिथियो उन्दैयाबो मिथियो दा आहार जानाय गथ'फ्राबो थाबायनो रोङि गथ'फ्राबो अननाय अनैखौ मिथियो आरोखि जायहा अनो बेखौ मिथियो आरो बिसोरो सोर अनसिनो सोर अना बेखौ मिथिगौ आरोखि दा बेनिखायनो बोराब होनायनि जाहोना नैबेफोरजों जानो हागौ आरो गोबां गोनां सानै गावनि आंगो सानै किसुमान खालामफ्राङो आरोखि खालामो माने गोनांथि गैयै साननानै बेखौ खालामफ्राङो आरोखि दा लेथुमनि सयजननि सातनिफ्राय आठ अनसिननाय सोरखौबा अनसिननाय सोरखौबा अनि सोरखौबा एसेल' अननाय सोरखौबा खम बुरजा अननाय नैबेफोर आरोखि बांद्राय मोननो हास्थायनाय बे बिमा बिफाफोरनि किसुमान आखल बियो बांद्राय मोनो बिसाफोरनिफ्राय मोजांखौल' मोननो हास्थायनाय आरोखि माबा मोनसे मोजां माबा मोनसे बाथ्रा मोजां बुंजानो लुबैयो माबा मोनसे फरायनाय मोजांखौल' जों समाव लुबैयो किन्तु गथ'नि अबस्थाखौ जों मिथिया आरोखि सम गोबां बिमा बिफाफ्रा बेबायदि सानो इन्जिनियार डक्टर मास्टर गिदिर मानसि जानायखौ सानो नाथाय मोनसे बाथ्रा जोंनि बिमा बिफाफ्रा समाव बावलांनो नागिरो आरो गथ'नो मा सहायनांगौ होदों अबयसे थाखा फैसा गाननाय जोमनाय गासैखौबो होदों किन्तु बेनिख्रुइ देरसिन मोनसे सहाय हेफाजाब होनांगौ जों बिमा बिफाफ्रा बे हेफाजाबा जानांगौ आर'ज खालामनांगौ मिथिया नोंथांमोनहा गाव गावनि गथ'नि थाखाय बेसेबां टाइम बाहायो गथ'फोरनि थाखाय आर'ज खालामनायाव बेसेबां टाइम बाहायो आं मिथियो सानसेखालि मोनसे गामियाव सासे बिमाया 6 जन गथ'फोर दङ बे समाव एबसु आन्दलन बिफाया फैनानै थांबाय माजों जाहोगोन माजों जाहोआ सोरनो मा गाननाय जोमनाय जाहोनाय फोरोंनो हागोन बिमाया जोबोद सिन्था बे बिमाया ओरैबायदि खालामोमोन जाबाय उन्दै समाव जेब्ला ओंखाम जाहोस्रांनानै गेलासाव दै लानानै आधा घन्टा प्रार्थना खालामनानै
बेनिफ्राय बे दैखौ सारनानै होयोमोन बिसिनि बिसिनाफ्राव। लाइमोनबो बे प्रार्थना खालामनायखौ नागारामोन गथ'फोरनि थाखाय। उनाव बेनि फिसाफ्रा गेदेर गेदेर मानसि जादों। सोरबा बिदिनो मास्टर, सोरबा बिदिनो बिजनेसमेन, नैबेफोरबायदि जादों आरोखि। आंनि बिनानाव, आंनि बिब'फोर, आंनि फंबायफोर, गथ'फोरनि थाखाय जों एक्सट्रा टाइम लानांगौ। माबोरै टाइम लानो हागोन? जोङो उन्दुनाय समफ्राव गथ'फोरखौ फुथुस्रांनानै हान्थु खरायनानै बिसोरनि थाखाय प्रार्थना खालामगोन। उथिनायाव फुङाव गथ'फोरनि थाखाय प्रार्थना खालामगोन। गावनि थाखायबो, गथ' गथायनि थाखायबो जों प्रार्थना खालामनांगोन। अब्लानो बाइबेलाव चार्च हिस्टरियाव मोनसे सासे बिख्यात आइजो दंमोन। बेनि मुङा मनिका। मोदैजों मोखांजों खांनाय बिमानि गथ'आ माब्लाबाबो गोमानाय नङा होननानै बुंदों आरोखि। गोमानाय नङा। दा जेब्लायबो गोरोन्थिल' साननायाव जोङो समाव गथ'फोरखौ जेब्लायबो जों गोरोन्थिल' सानो आरोखि। माबा मोनसे गोरोन्थि, माबा मोनसे बाथ्रा गोरोन्थि, माबा मोनसे गोरोन्थि, नैबेबायदि आरो गोरोन्थि साननाय। जेब्लायबो गोरोन्थि सुद्रायनायल', नाथाय मोजां मावनायनि थाखाय बाख्नायनाय गैया। बे जायाखै, बैबो जायाखै। माबा मोनसे खामानि मोजां मावदों, बेनि थाखाय जोङो बाख्नायनांगौ गावनि फिसाफोरखौ। जेब्ला बाख्नायगोन, अब्ला बियो साबसिन मावलांनो सेस्था खालामगोन। गथ' गथायनि माबायावल' नङा, जोंनि संसार जानायावबो हौवा हिन्जावजों माब्लाबाबो जों बाख्नायलाया। हिन्जावा माबा मोनसे मोजां खामानि मावबा, आंखि थेंक इउ, बिराद मोजां खामानि मावबाय नों। जों बाख्नाया सम। माने आं हिन्जावसो नालाय। हिन्जावफ्राबो गावनि हौवाखौ बाख्नायनांगौ। बिफा, बिराद मोजां मावबायहायनो, बिराद मोजां खामानि मावबायहायनो, धन्यबादसैहाय। बै फिसाइ बिलाइ नोंखौ अनाब्लानो थानाया। दा थिग बिदिनो जोङो गथ' गथायफोरखौबो जोङो बाख्नायनांगौ। बेनिफ्राय थांखि लानायखौ हेंथा होनाय। गथ'फ्रा सम बुद्धि रोंबाय, देरबाय, थांखि दंसै फिसा, माबा मोनसे मावनो। बे थांखि लानायाव हेंथा होयोब्ला गथ'फोरनि गोसोआ बायो। आंनि फिसालाया, आं जेब्ला देरजुलायाव दंमोन, अब्ला तेजपुराव गावनि लोगोआ मोनसे खामानि मावदों। बेथनबो मोनो। आं सानदों बे आंनाव फैसा बिदों, ओमफ्राय आं मावहैनोसै आफा। आं सानदों सासेबो फिसा, बेखिनिल' फरायनानै नोङो बेखौल' मावनानै मा जिबन जापन खालामनो? आं फैसा हरा, आं नोंखौ थिनहरनो गोसो गैया। फिसालाया जोबोद दुखु जाबाय आरो दासिमबो आंखौ बे बाथ्रा फंसेखौ बुंनो नागिरो आरोखि। अब्ला आं बे बुंबा बुङो, नों आंनि फिसा, मोजां गाज्रि सायख'नाया आंनियाव थायो। नों बेखौ बुंनानै आरो नों गोसोखौ गाज्रि खालामनो नाङा। नैबेबायदि आरोखि। बेनिफ्राय राग जोंनाय आखल दिन्थिनाय। रागा दिन्थिनाय बबेनिफ्राय फैदों मोस्रां माने गथ'फ्रा रायदावनो साहस थायो। नैबेफोरबायदि आरो राग जोंनाय आखल दिन्थिनाय। बांद्राय खालि सोंखारिनायल', गथ'फोरनि बुंनायखौ खोनासङा। गथ'फ्रा गावसिनि बुंनायखौबो खोनासंजानो लुबैयो। सासे जोंनि गेदेर मानसि बे बुंदों, नोंनियालाय देरबायलै आदा, आंनिया उन्दैयानो बुङो, गावसिनि गोसो साननाय बायदिल'ब्रा, आंनिखौ खोनासङा। नैबेबायदि आरोखि। सम येस नो गथ'नि बुंनायखौ जों खोनासंनांगौ आरोखि। अब्ला गथ'फ्रा
खुसि जायो, खुसि जायो। बेनिफ्राय गथ'फोरनि बुंनायखौबो खोनासङा नैबेफोराव गथ'फ्रा बोराबो। गथ'फोरखौ गुबुनफोरनि सिगाङाव साजा होनाय आरो मान गैयै खालामनाय समाव माबा मोनसे गोरोन्थि मावोब्ला मालायफोरनि सिगाङावबो बुनाय आरो मालायनि सिगाङाव रायनाय, मान गैयै खालामनाय, अपमान होनाय नैबेखौ गथ'फ्रा बिराद धिक्कार नाङो आरो। मालाय ओरैबायदि सानदों गथ'आ, आंखौ रायबाय न'खराव थानायाव रायबानो जायो। मालायफोर फैनायाव आंखौ मानो रायनांगौ, आंखौ मान गैयै खालामो। गोसोआ गावस्रानो हागौ। दा बिसाफोरनि माखासे फिथाइफोर नों बोराब होबाय, धिक्कार नांहोबाय, रागा जोंहोबाय, रागा सोंहोनायनि फिथाइया मा फिथाइ मोनगोन जोंनि बिमा बिफा जानानै? मा फिथाइ मोनगोन जों नायनि मोनथामसो पइन्टसफोर दं, बेखौ बुंनानै फोजोबनि। बिसाफोरखौ बोराब होनायनि माखासे बिथाइफोर। बिसाफ्रा बोलो गैयै जायो। माबोरै जागोन बोलो गैया? खामानि मावनायफ्राव, फरायनायफ्राव बोलो गैयै जायो, नार्भास जायो। मावमालाय मा, फरायमालाय मा, आफाया जोंखौ मोजां मोना, मा खालामबावनो नैबेफोरबायदि। 2 नम्बराव बिसोरो उल्थाल' सानग्रा जायो। बिमा बिफानि माबा मोनसे मोजां बाथ्रा बुंबा निसा उल्था, माबा मोनसे खामानि बुंबा उल्था, माबा मोनसे मोजांखौ मावनो नागिरबा बिसोरो उल्थाल' सानगोन आरो। थारमाने नोङो गिबियाव बोराब होदो, गोसोखौ बायहोदों। दा बेनिखायनो कल'सियाव बुंदों, कल'सियानि माबायाव 21 पदआव बुंनाय बायदि मा होनदों? बिमा बिफाफोरखौ दाबोरा हो, नङाब्ला बिसोरनि गोसोआ बायगोन। सासे मास्टर दङ, फिसाला सासे दं, फिसाजो दं आरो फरायनायाव एसे अख्रा खालामो। मा खालामो मिथिबायना? बेबादि बाबा फरायदो होननानै लेखा लानानै खिबु होसोथाबबायो आरोखि। बेबादि गाबोन फरिखासो बाबादि बेबादि होननानै आरोखि। बुवा मालाबा माबाया आरोखि। बाबादि फरायदो दे, गाबोन फरिखा नोंनि बाबादि फरायदो होनोमोन आरो। नैबेबायदि आरो। दा बे गथ'आ मोजां मानसि जाबाय, फरायगासिनो दङ। बेनिफ्राय बिसोरो मानिनो हायै जायो। बिमा बिफानि खोथाखौ मानिनो हायै जायो। माबा मोनसे मोजां खालामबाबो बे मानिनाय नङा। माबा मोनसे खामानि मावनो थिनबाबो मानिनाय नङा। बबावबा थांनो थिनबाबो, माबा मोनसे खामानि मावनो थिनबाबो बे मानिनाय नङा आरोखि। बिसोरो मान होनो हायै जायो। बिमा बिफाखौ मान होनो हायै जायो। बिसोरो सायख'नानै अनग्रा जायो। किसुमान गथ'फोर दङ बिमाखौल' बांसिन अनग्रा, किसुमान गथ'फोर दङ बिफाखौल' अनग्रा। नैबेबायदि जायो। दा जों गाबोन नायलांबाय थागोन। जोङो गाबोन बिदिनो जेबाबो माने जोङो गथ'फोरखौ, बिसाफोरखौ दाबोरा हो, बे मोननै बिजाबनिफ्राय जोङो दिनै नायलांबाय थागोन। जों दिनै बेखौल' बुंबाय, जास्ट सिनायथि हिसाबै बुंबाय, गथ'फोरखौ दाबोरा हो। बोराब होयोब्ला मा जागोन?
बोरा होनायनि फिथाइफोर जों गोबां समाव जों नुनो मोनो आरोखि। दा गोबां समाव जों नुनो मोनो। दा बेनिखायनो जों बेखौ बाइबेलाव जे मा बुंदों, एटलिस्ट जों ख्रिस्टियान जानानै जों माबोरै खांनांगौ, माबोरै फेदेरनांगौ, जोंहा बाइबेलाव फोरोंनाय दङ। निउ टेस्टामेन्टआव दं, अल्ड टेस्टामेन्टआव दङ। जों बेखौ नायनानै गथ' गथायफोरखौ जों खांनो, फेदेरनो, फोलावनो जोङो सोलोङो। इसोरा जों साफ्रोमखौ आशीर्बाद दान खालामथोंसै। आं प्रार्थना खालामो। सोरगोआव थानाय जोंनि अनथोब गोथार सोरजिगिरि इसोरा बे समाव नोंखौ हामबाय होनदों। प्रभु जिसुनि बाइकआ फैबाय आफा, बे बाइकनि सायावनो गेदेर आशीर्बाद दान खालामदों। अ प्रभु जिसु, जोंनि गथ' गथाय खांनाय, जोंनि गथ' गथाय फोरोंनायाव आरो गथ' गथायफोरखौ माबोरै खांनांगौ, बोरा फैयोब्ला मा जायो, बेनि फिननाय, सोंनाय आरो फिननायखौ जों मोननो हाबाय आफा। बिनि थाखाय नोंखौ गेदेर हामबाय। धन्यबाद प्रभु जिसु आफा, गासैनि आखलखौ सास्त्रबा जायगा जिसुनि मुङाव बियो। आमेन। बे समखौ जोंनि मानगोनां समखौ लाखिनो हासिगोन।